Hello guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव आरोबाव बरायलायबाय आरोना लोगोफोर नोंसोरखौहाय नै जोङो दायो बगिनदियाव आलासि जानो फैदों आरो आइ मोनावहाय बिखुनजो मोनावहाय ओरैहाय नै जोङो मोनफैनानै जिरायनानै दं आरो नै बाबा ओमफ्राय आइ गासिबो जों जिरायनानै दं आरो नै दासो मोनफैनानै दसे रेस्ट लाबाय आरो ओमफ्राय दायो नै जोङो साहा लोंनोसै आरो साहा बानायबाय साहायाबो रेडि जाबाय दायो साहा लोंनोसै आरो जोङो नै Kita saling sih, naling nggak? Nih, kayak kersalang sih, ready gue tahu nih. Sekujang. Nunggu deh ya mas satu, hah? Sampai nang sampai. Dini hai nang ni bari. Tinti, okas sianan pina ma biti munde. Gudung salang nani masa munde. Video seban slime kakau. Neng kamu kudu berapa ya? Berapa yang seperti ओंखाम जासिगोन नै जोंना दायो बिब्राङा ओंखाम खुरगासिनो दङ आरो ओमफ्राय नै आइया ओंख्रि हायगासिनो दङ आरो नै नै आइया नाजों थास'जों संदों ओंख्रि हायगासिनो दं हा Iya जानो हायोमोन बाबायाबो थ'याव नै जोंहा दायो ओंखाम जानो रेडि जाबाय ओमफ्राय नै आं फानलु सिब्रनि आसार लाबाय ओमफ्राय नै ओरैहाय आसार लाबाय आरो ओमफ्राय नाजों थास' ओमफ्राय दाउ बेदरजों आलु जासिगोन आरो दाना रेडि जाजोब्बाय जोंना गोथाव एवनानै होखाबाय आरो ना आइया जों ओरैबायदि जासिगोन आरो दाना जानोसै ओंखाम नै गोथावनो थास'जों ना दाउ लकेलजों आलु Hey guys, menaruh masih gitu. Masih kesel apa kena bisa gitu ya? Tadi. Aku nang ras ini deh. Nih apa lah? Biar jadi orang jes tambah. Saya like. Lanjut kena masa mana nang lanjut ke mana sekarang? You ada interest mana? Ayo. Show ni. Gila. Mau gua tak gua. Ini.
मानो गारनो सा दासो जादों दा आं लानो रोङाखैमोन ओरैबायदि थायदों नै खमलायानो जि मोजां मोजां फिथाइयानो लांबाबो जेबो नङा उनावहाय माबानो थाखाय गोदान साबाबो मानो फैसा दिहुननाया लिमिट नांनाया नै खमलाखौ जिरनानै लाबाय जानोसै दाना ओमफ्राय बुजाबाय गोखै नामा दे जाना खिन्थाबाय गोदै ना गोखै एसे गोदै जाबाय नामा एसे सिमोन नारेंखौ जागौमोन ना बाबु जों थांफिननो ओंखारबाय आरो दायो या राजा थांबा थांखायो इयो बैनो नारजिया मासि बुरजा हा नै जों मा लाखो खमला बिफांबो लाबावोसो खमला फिथाइ जानानै मुदुफुल लाबाय फाथै लाबाय गायनो ओमफ्राय थास' लाबाय नै बियो नारजि थफ्ला बर' मानसि नालाय नारजि थफ्ला आइया हरबाय आरो दा थांसिगोन जों रेडि जाबाय ओंखारबाय नै जोंथियाबो उखाया ओंखारथ'वाखै दाबो ओंखारगासिनो दङ होदा अखा मासि देलायदोंहाय सासे मानसिया नै सासे सिख्लाया ओरैबायदि देलायगासिनो दङ ओमफ्राय नोंथ' माबा थेबबोआखैमोन लबारखौबो बेलेगसो नुबाय आं ना नोंनिखा ओमफ्राय माबायाबो खिलिबाबो नोंनिखा दे नाहरदो खनसे थांनो ओंखारबाय नै जों रेडि जाबाय ओजोंसो थाङा नोङो